बिदिनो नोंनाव जेब्ला थाखा थायो नोंनाव जेब्ला गारि थायो न' मोजां थायो होमब्ला सिख्लाफ्रा हाबा लानो बै स्टेट बेंकआव पासबुक लानानै फैसा उइथड्र खालामनो गसंनाय बायदि लाइन थाफैयो बे फैसा गैला सेस दंस' माने ओरैबायदि दं आंनि सासे लोगो स्टेट बेंकआव मावो आरोखि बियो 60,000 मोनो फाग्लाया दाना सासे बयफ्रेन्ड गोनांखा गोसोथोनाय गोनांखाखौ नायबाय औ ओमफ्राय दानाथ' सिख्लाया लाया एसे असाइस नालाय लोगो आंना आं बायदि आंथ' एसे साइजसिन आरोखि दाना सिख्लाया लाया बयफ्रेन्डआ हेन्डसाम बिराद मोजां साइजखा दानिया नोंसो बिदि बिमाया होनबाय सिख्लानि बिमाया होनबाय जै बे हौवाखौ लाया आं थैबाय होनबाय आरोखि माने हिनजावनि सिख्लानि बिमायासो थैगोननो बै गाव फसायनाय बिजामादैखौ लायाबा मिथिगौ नोङो थाखा थायोब्ला बिखुनजोआबो फाग्लि जायो आरो नोंनाव थाखा गारि थायोब्ला बिखुनजोआबो फाग्लि जायो मोनबाय बियो थाब बिमायानो थैनोसैनो बेखौ लायाबा फिसाजोआ जायाबा गबावो मोनबाय बियो गोरलैयैनो हेल' आं थांसै नामा माथो जा गरमबो मोनबाय गस्लाया आंना जय बांलानि 300नि बायदां करियानिनो जय बांलाखौ मिथिना मिथिया नोंसोरो सेकेन्ड हेन्ड बै लामनि फानलाबायग्राया लामा सेर सेर एसे गरमद्राय नैबेबो जय बांलानि लंपेन्टआबो 250 थाखानि ओमफ्राय नैबे हाइनेटआबो जय बांलानि नंगौ बैनाव सोंजोब गोजा गारनायनाव जयगावआव बायदां ट्रेक गैया बियो माबा खनसै साख्रि गैयाब्लाबो हेल' एयारटेल भडाफनखौ खनसै जायो दा जायो मिउजिक गैयाबाबो मोसाग्रा ओंखारबाय आजिखालि मा जायाखै हेल' baby 너가 소나 아니는 그것을 불러야 왜 오크랑 말기스 야틀보다 지오시니 백바이디 너가 소나 아니는 그것을 불러야 Kamu terlihat bayi Nila wasona Deha medemku Sudah ye Kasim halame Kamu terlihat bayi Nila wasona Deha medemku Sudah ye Kasim halame Kesekanganku sona Second Ini kata karena Brazil
보자고 지오시니 넷백바이디 너가쇼나 아니는 그 슬프나야 Beraya aku ngobrol lagi ini mohon ngobrol bayar ya ngobrol musuh beraya aku ngobrol lagi ini mohon ngobrol bayar ya ngobrol kesekangan kusona 간주 차이 아직 하늘랑 바이디네 얇틀보다도 지오시니 넷백 바이디 노가쇼나 아니는 그 스테라야 너희 오페라 바이디스 बिदि माने दामग्रा गैयाबा बिदिनो एसे माबा जायो उन सिगां जायो एखमबा गिदिर जायो एखमबा फिसा जायो आरोखि ओमफ्राय हा औ जागोन